Btr सरकआ ब्रैथि गोथार दमासि फोरबो खुंफुंनो साखाफारा। चिरां जिल्लानि बुमेश्वर इक' टुरिज्म पिकनिक स्पट खाख्रागाव राबापारायाव ब्रैथि दमासि फोरबो खुंफुंगोन Btr सरकआ। जानुवारि दाननि फैगौ 19 आरो 20 खालार खालि साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों ब्रैथि गोथार मागो दमासि फोरबो खुंफुंनो साखाफारा Btr सरकआ। बे गोथार मागो दमासि फोरबोआ आसामनि मोनसे एंगारहायै फोरबो, जायखौ आसामनि गुबुन गुबुन जायगायाव आजै आजौमोननि समनिफ्रायनो फालिबोगासिनो दं। थिग बेबादिनो गोथार मागो दमासि फोरबोजों लोब्बा लाखिनानै चिरां जिल्लायाव Btr सरकआ ब्रैथि गोथार दमासि फोरबो खुंफुंनो साखाफारा। बे ब्रैथि गोथार मागो दमासि फोरबोनि गिबि सानाव हाबाफारि बायदियै बड' ट्रेडिशनेल डान्स, राजबंशी ट्रेडिशनेल डान्स, राभा ट्रेडिशनेल डान्स आरो कालचारेल प्रग्रामबो थागोन। आरो नैथि सानाव हौवासा आरो हिन्जावसानि हिल ट्रेकिं, एथनिक फुड कुकिं कम्पिटिशन, भेरियास ट्रेडिशनेल डान्स, हौवासा आरो हिन्जावसानि टाग अफ वार, बेनाना ट्री क्लाइम्बिं एबा थालिर बिफां गाखोनाय आरो सिंगल ट्रेडिशनेल डान्स कम्पिटिशन हाबाफारि लानाय जादों।